को खुलिनानै प्रभु जोंनो होदो प्रभु आरो अरायबो प्रभु जों नोंनि वचननि द्वारा थानो हायै बादि प्रभु दालाय जीवित परमेश्वर पिता गासैखौबो नों स्पर्श खालाम प्रभु बुद्धि ज्ञान गासैजोंबो प्रभु बेनिखायनो प्रभु बे आरजखौ नोंनाव गाबनो प्रभु बेगले किछु प्रार्थना प्रभु जीशु ख्रिस्टनि नामै आं सिगाङावहाय बोथ्रोदनायनि खारना मा मिथिगौ आयु आं दहाय माबायदि लाजिना लादों आलासि हबनिफ्राय लाबोबाय उथन्दा खम गोजौ ओमफ्राय आं गाहाय टिंकुजि लाम्बुजि बारै फैबाय ओरै देखो नायहरजोबदों आं सानबाय बेथोर नायहरनानैहाय एक्सप्लेन खालामदों आं एसे गोजौ एसे गाहाय होननानैहाय दा बेनिखायनो आं बुंलाबोदों आरोखि गोजौ नुथों होननानैहाय फैबाय आरो बेजों लोगोसे आदा सुरेशखौहाय आं गोसोखांदों सिगाङावहाय सिख्लाफोर जारौ जारौ सिख्लाफोर गारि जादों बे बोराय देहा खेटा गाहाम माने माथो सिखादो थाफादों होननानै सानदोंमोन आं सुरेश दा चेहारा बेबायदिनो बादि ओरै गारि जादों नै ओरैहाय माने बाजिया बेनोहाय बेदर गोदाला माने आथिं खर' ओमफ्राय बे फाखना खंबा होखायो होनबाय आं फुंदोंखा जुस गैरोङा बे बाजिया जाजोबो होनबाय आं बेनो होआ आरो आं मोनसे सानदों जे नोंथांमोना गोगोम मोजां रोजाबनो टेलेन्टेड सं सासे जोंनि बिमायाबो फैबाय रोंथारा होननानै बेबो दांनानै थांबाय मोजांनो आङो सासे लोगो दं सेलभेशन्स ग्रुप जोङो बेवहाय मिडिया खालामो आरो बेनि गोजों मोजां स्टुडिअ दं आङो गोसोआव जागारबाय लांनोहाय नोंथांमोनखौहाय स्टुडिअआवहाय एलबाम मोनसे नयथ' मोननै मोनथाम आरो सारा वर्ल्डआवहाय छरायो जोंनि सेलभेशन मिडिया होननानै खेवना नायला जोंनि मेसेज मोननाय एसएमसिनि बारे थेवबो लांनो सानदों आङो नोंथांमोनखौहाय जयगावहाय आरो सासेखौ लांनो बादों नैबे सुरेश दा फट' सोलानो माब्रै नुनायलै बेखौ गाहामनो माने बेखौ फुंनानैसो लांनांगोन आरो ओरैहाय जोंनि आद्रास्ता दं दहाय फुङाव थाङा खिथायबाय नोंनो आं दाउ हमामोन नोङो मा गासिन बेबस्था खालामामोन आंनाव जाहोनो होननानै मण्डलिनि सेक्रेटारिया बुंबाय बुन जानांगौ मण्डलियाव होनना आं जाबाय फक' खोनाखाबाय आं हबोहाय सुरेश फार्स्ट आङो हबोहाय 25 डिसेम्बराव फैला खोनानो मोनबाय दाउ हरो दाउ हमानो दाउआनो लान्जाया ब्रुट हाग्रायाव ब्लड आं सानबाय फास्टर सुरेश फास्टर आब' फरसा जादो हाखौ होननानैहाय बेबादि सानदों आं आंनिबो बेबादिनो जाबाय नामा ना आरो बेजों लोगोसे मा जाबावदों आदा आनासा मा खालामदों सेक्रेटारि बाबु फुङाव फैखा आंनाव ब्रेकफास्ट हेभि ब्रेकफास्ट जानानै नोङो बेलासियावसो गिर्जानि फरेसो जादो होनना बुंबाय आद्रास्ताजों आंजों होबाय थुरसि चेस्टाव आरो प्लेटनाबोथ' मामुलि ओंखा गेदेखा मोनो थुरसिया आरिया खुरैया आंखौ बुंबाय जे बेलासियावसो मोनजानाय होनना आं सिथावा फ्राय 70थासिम जाखाबायमोनला होमब्लासो मेसेजआ मोनबाय ना सिगांनो चार्चनि सिगांनो जानांगौ होनना फैबाय माबोरै जानाय जाबाय जानायलाय प्रार्थनाबो बिबाय प्रार्थनाया गोसोजों बिला मा जायो मोङा गोबां सफैला लादु लयान माबा माबा दिनै गाबोन फास्टरफ्रा मा जायो नों नावहाय लिंहरजाय फास्टरफोरखौ गिलाससे दै बिनिफ्राय बिस्कुट मोननै माजाय दाल' जीवित परमेश्वर पिता बे दैखौ आशीर्बाद आमेन खतम हा बावनो होदो नोङो फास्टरसेखौ लिंहरबावदो रसगल्ला आइसक्रिम पालाव बेदर फान्थाव भाजा पापर भाजा हा आइसक्रिम बेफोरखौ साजायना होदो दालाय जीवित परमेश्वर पिता आइसक्रिमखौ आशीर्बाद खालाम आलुखौ आशीर्बाद खालाम
मिस्टी को आशीर्वाद चाम हाँ भाजा को आशीर्वाद चाम उमा बिदर को आशीर्वाद चाम ये परिवार को आशीर्वाद चाम माने खोदिया रो गोहां लाई खावा माने ए फागलो प्रार्थना नखर को आशीर्वाद चाम बेबादि प्रार्थना sama होय जी फासो हा आं नायबाय नावहाय किलासजों बिस्कुटजों ला दान्दिजों जोमोन गोबां आइटेम होला लावो प्रार्थना हाबा बेबादिनो जाबाय आङो दहाय आङो खावदै खगान हदिबाय फुंनिफ्रायनो बुंबोखादो आङो जानाङा नाव आं थांनायसै बिदाय लाना फैखादो आङो बौआ प्रार्थना sama खोदिया स्र जाद्रायखाबाय आङो माइब्रा स्टार बौ प्रार्थना sama मेंगो खोदिया गखासै खारन थन जाबाय बौ जाबावबाय थन मा जाबावनो आंने ओमफ्राय जसेबांबो लोगो थांबाय जाया होनबाय न'खरनि मानसिया बुंबाय आदा जादो ना जाफैदो जाबाय जाया आदा दाबो जायाखिसै माने उदैया नावनो थिफुङा फैखादोंसै बेबादि घटना जों जय ध्वनि होनि दिनैनि दिना गोथार दिन जय ध्वनि होनि जोङो आरो आङो जय ध्वनिखौ होयो गासिनबो जों लोगोसे मोनसे आत्मा जानान मोनसे लाइन जानान मोनसे न' जानान मोनसे गोसो जानान मोनसे दल जानानै जों गाज्रि ने जय जिसु मसीहनि जय गोथार गथ'नि जय गोदान दिननि जय गोथार दिननि जोङो लान्च जोङो आंनो होबाय आरो बेबादिनो नोंथांमोना मन्दिरनिफ्राय वेलकाम खालामबाय आं जोबोद गोगोम खुसि आरो नोंथांमोना आंखौ सिनायखायो हायथुथु बेनिफ्राय डायसिसनि सेक्रेटारि बेनिफ्राय आन्दलनखारि आंगो लोगोफोर दं जोंनि उत्तम दा दं गासिबो आन्दलनखारि 2021आव जोङो डायसिस मोनगोन 2021आव डायसिस मोनगोन 2021 नि अक्ट'बराव टारगेट जोङो डायसिस होनायनि दा बेखौहाय जोङो गाजा गोमजायै जोङो फालिनांगौ दंबाव होननानै 2021आव जों डिमान्ड खालामो प्रार्थना दा लोगोसे प्रार्थनायावहाय डिमान्ड खालामो नोंथांमोन जे दावगा होनाय मानसिफोरखौ नोंथांमोननि आशीर्बाद दरकार जेब्ला आङो आन्दलन खालामो बे समावहाय जोङो बुख्रुब सुख्रुब जादों माखालगुरियाव सासेनो जोङो रबिनने फाग्ला मालाबा आन्दलन खालाम रोङाखै पुलिसनि बे बेरिगेड ना ओरैनो बिखौनो सेबाय थादों आगोलाव जा होखो बेखौ गेदेर लावथिजों बेगेङा नुद्रायखादों बेनिफ्राय आंखौबो हमबाय पुलिसा बेखौबो हमबाय मोनसे भेनाव दोनहैबाय नायबाय आगङा बेगें खाद्रायखादों होमब्लाबोनो बिनि साहसा धु प्रार्थना खालामि जोङो भेन सिङावनो प्रार्थना खालामदों आरो भिक्टर बेसरा जोङो साहैदों आन्दलननि जोंनि डायसिस मोनला बे इतिहास जोङो जानाय आरो लोगोफोर नोंथांमोना आन्दलनावहाय दंमोन जोङो बे आन्दलननि सुफल मोजां दिनखौ जोङो मोननो थांसै होननानैहाय आं आसा आरो बिश्वास जोङो मोनगोन होननानैहाय जों बिश्वास खालामो आङो आदा जोंनि उत्तमा प्राचिना फन खालामबाय परिबार सुद्दा लाबो होननानै परिबारजों लोगोसे लाबो ओमफ्राय नायगिरनो रावखौबो मोना दाखालिबो ओरैनो जादों आङो बुलेटनाव फैनांबाय आङो दिनैबो हारसिं गावनि गारियाव हारसिं फैबाय आरो लाबो बिपद दङ मानोना बिगत मोनसे दिनाव घटना जायो लांफाबाय सासे लोगो आंगो लोगो आरो बिनि मिसेसखौबो गिर्जा 12टा सुरु जानोसै 11:30 हाबबायलै बिनि मिसेसआ बाथरुमाबो आरो अर्थेक प्लास्टिकनि होनायनि बिनिफ्राय आङो नुदों टाइम नायदों घन्टी देबाय बियो गसंदों आरो सिदा जादों गसंदों आरो सिदा जादों
ओमफ्राय दान्दिसे परे 5 मिनिट सिगां फैबाय आं सोंबाय हा बाजै माबोरै एफाग्रा लेट जादों हाबाब मानो एसा लेट खालामखो नोङो गिर्जायाव थांनांगौ जायो होननानैहाय खोनो नोंखौ बायो आं लाबोफानो होनबाय आरे फंबाय बिबनां बे बर'दिना आनिफ्रायनो नभेम्बर 1 थारिखनिफ्रायनो दासिमाव आंनि एकदम माबा नारिखेल मालाय गोजां बोथोरनि नारिखेल गनायलाय बेबायदि गथारखानाय बान्दा कबि फुल कबि सब जलायसा जालाय होननानै हाबा ओमफ्राय नोङो बेसेबांलायथो जायो आरे फारानि मानसिखौ लिंहरनायलाय आधा केजि दैलि जादों बे आं होनबा हाबा बेबादि जादों होमब्ला जोंनि दिना खुब मोजां दिन इन्जयनि दिन प्रत्येक जनानो नोंथांमोना जादों प्रत्येक जनानो हेभि जादों आंदो खुसिजों लोगोसे न'खराव गानदों जोमदों हा गुस्थिफ्रा गोजा गोजा फुना फैदों बिनानावफ्रा हा आं सानदों सानजाजोंहाय दा बोहैलांदो सोनाबाजों नोंसोरखौ बोहैलांनायसै आङो मालाबा समायावहाय हा जोंनि मानसिफ्रा मा जादों माने मा होनलाय क्रिमाबो दिनै गफबनायनि क्रिम मोनसै ने हाबा मोखाङाव फुनैखायसो गोसोमफ्रा गफ जाबाय दा हासाफोर बादि जाबाय जोंनि मोनलियाव साथाम फैखानाय जों गुबुन हारिनि फबजोबाय पुनि माबा फेर मा फबनो होनो एसे फुस्ला जाबाय मोजां नुबाय थांबाय बोहैबाय बेनिखायनो जोंनि बिनानावफोरखौ लांगोनसै आङो नोंसोर सानजाजों दा बोहै ओरै सोनाबजों बोहैदो जोङो गुसुथि फातला थायो ने मानसिने खायसे गुसुथिया फातला ने बे हारमोनि बादि दामखायो ने आदा सुरेशनिबो गुसुथिया गोबा माबोरै बियो इ माइनर डि माइनर सोलोंखो बे बयसाव आलाय खि रोंखा दासिम माने गिटार बुफायलायबाय आङो जिबनावहाय रोङिया सुर ताल मोननिया दा बेबादिनो जोङो गुसथि मथाबो थायो हिनजावफोरने पुरुषफोरनोबो गुसथि मथा थायो गुसथि मथाफ्रा मा सिरि थायो गोमजोम थायो खुसि थायो बर'दिनाव बिद' मोनजाला खुसि थानाय बियो हा गुसथि गोबाया आइये गैयालाने होद बानजु दा बेसेबां होनो हायो मोख्रैयाव थाल गैया हा खिन्थु आङो खोथानो सानदों स्कटलेण्डआव जेब्ला आं थाङो व्हाइट कार्ड चार्चआव आं जेब्ला भाषण होयो आरो आंखौ नोंसोरो मेजारमेन्ट खालामदों जे बे मानसिया 5 फिट 4 इंची बानखाना बिथिंनि बिदिया 5.5 फिट नुदोंबा आं सानबाय सिगांनो हाबाबो थांला आं गोमायखानायसै माबोरै जाबावनाय होनदा सिन्था खालाम खिन्थु बिसोरो मा सानदों जेब्ला आं बिदियाव गाखोनो थांला आङो दिनैहाय 2 फिट थुल गोदान बानायना होदों गाखोआसै आङो इउ आर भेरि एक्सेलेन्ट होननानै बुंबाय आं हा एकदम एक्सेलेन्ट होबाय आरो होजों मा जोंलाय माथो बे खामख्रेमनाय माख्रेमनाय थांदों हा you were so handsome होनलायसिखायो गैखारा माने बिसोरनो एकदम जाथि थिखा एकदम सन्थाला बिगुर बादि बुजिबाय ओमफ्राय जोङो सान्थालफोर थांदों पास्टारफ्रा 7 दिन खिखाखै दैबान जुसबान लोङो ओंखाम मोनजाया हालोद आरो थाफानोला हाखानाय नङा उन्दुफानो हानाय नङा आलदा उन्दुनानै थादों बुजिबाय हेन्डसाम होनलायसिखायो ओमफ्राय खारन हेन्डसामबो खारन बिसोरो जेरखम जों नुबाय दा सिमाफ्रा जन्म जाला एखे कालार जायोना मासेया जुदि गोसोमब्ला मोजां नुयोना आरो खायसे गफ'नाव गोजा जाला मोजां नुयो बिसोरो मोजां लागा साबमान थांबाय जोङो जोंखौ मोजां मोनगारखाबाय बिसोरो हाबा ओमफ्राय प्रान्जिता ने नायसाय नों प्रान्जिताखौ मोजाङै नायसाय मोस्रामा बान्दादा खानाय बेखौबो बुंबाय हेन्डसाम इउ आर स' हेन्डसाम हाबा
बे बान्दा खुली मरते हिंसा मुसलमान बान्दा दा हाबा माने बिदिनो जोंहा बान्दा मुसलमान गिखांबाय मोजां लागा तो बेबादि घटना जोङो नुनो मोनो आरोखि तो बेबादि जोङो बाय विदेशाव जेब्ला आं थाङो बा थारिख सामनानै जोङो निश्चय माने जों बिसोरो जाबाय गासिन मोजां लागा गुस्थि गोजा बेनिफ्राय खावलाय गोजा माने हेन्डसाम बिउटि लागा खामब्रेंगा बादि गासै नुबाय बिसोरो जोंखौ बिखौनो मोजां मोनो आरो बिसोरो बेबादि तफात देशाव इसोरा जोंखौ खायसेखौ गुस्थि गोबा खायसे गुस्थि रोजा खायसेखौ गोजौ खायसेखौ गाहाय इसोरा बानायदों आरो इसोरनि सिगाङाव गासिनबो मोजां बेखौनो आङो सानना लायो जे खायसेयाव मोजां साबमाखौ नुलाबो खारन जोंनि मोस्राम बान्दाबादि बिसोरनाव जन्म जाखांबाय तो प्राजिताखौ नुनानै आयु बेनो मडेल बे आंना सानबाय बियो तो बेबादि तारिफ तो इसोरनि जों नुनो मोनो जे जों माने बेबादि जिनिसखौ जों जेब्ला नुनो मोनो जे डिफरेंट जायगायावहाय बिसोर दै लोङा जुस पान लोङो जों दै लोङो तथापि इसोरा जोंखौ बानायदों आलादा आलादा मानब जोङो आकृति बिकृति खिन्थु जोंखौ इसोरनि सिगाङावहाय जोङो मोनसे आत्मा जोङो फै आङो हायथुखाय मोजां मोनगारोलाय हायथुफ्रा गोगोम टेलेन्टेड जायोनो हा बुश आरियाबालाय पुटिनाबो हायथुथु ओरै जिम माने माबा करियानिबो हायथुथु बेबादि किम जन आंबो हायथुथु आरो बाइबेलनि सखियाबो हायथुथुबो बिदिबा माबायदि टेलेन्टेडमोन बियो आरो जेब्ला जों फुटबलखौ नुनो मोनो फुटबल ग्राउन्डआव हा गोबां बिर जाला हायथुथुआ इयुनाजोंहाय लेट जाना जुदि फैयोब्ला मा जायो ओरै हिसाबै नुखा बल जोनायखौ नुखालाय बियो बिनि समा मा जानायसै आथिं सिं एब्रेबायनो सिगाङाव थांनायनि आदत थायो खिन्थु जिसुआ जेब्ला फैदों बे खोनानो मोनदों फैनो लेट जादों हायथुथु माब्रै सिगाङाव थांबां बियो मा सानासै बुद्धिसो दङ सिगाङाव खानानैहाय दंफां गाखैगारदों आरो बेबादि हायथुथ' गोबां दंमोन बे बिसोर जिसुआखौ नुवाखैने खारन गोजौ थाबथाजोबनानैहाय खिन्थु बे सिगाङावहाय गाखोनानैहाय थानानै जिसुखौ नायदों तद्रुप जोंनि जिबनावबो हार्टके डिफरेंट 2021 साननांगौ 2021 नोंथांनि जिबनावबो गोदान लाबोनांगौ 2021 नोंथांमोननो हार्टके मतलब डिफरेंट खामानि मावनांगौ आरो जोङो बे खामानियाव माबोरै मावनांगौ सखियनि बादि बियो सानदों आं नुखादोंलेबो आंनि लोगोफ्राबो नुवाखिसै आंनि लोगोफोरखौ खोथाला हयथ' आंबो नुनाय नङा आं बे जे दंफां गाखैनो बेयो लोगोफोरा गाखैग्रोनाय हा आं सिगांनो गाखोनाय आंनि बुद्धिजों इसोरनि बुद्धिजों गाखैग्रोबाय बियो इसोरखौ नायनो होननानैहाय जिसुखौ नायनो गाखैबाय बियो फै जों बाइबेलनिफ्राय जों मा शिक्षा मोनो बेखौ जों नायदोंनि दहायनि फरायनाया जों एसाया 43 अध्याय 18-19 को जों नायनि सोरबाफोर फरायना